नैबेयो 920 नं उदियागुरि गुदि फरायसालि। बे फरायसालियाव जोङो थांनाय 12 डिसेम्बराव जोङो health checkup and awareness campaign बेवहाय बे फरायसालियाव जों खालामफैदोंमोन। आरो बे हेल्थ चेकआपआ नैबे फरायसालियाव फरायनाय अनजालु अनजालि फरायसाफोरजों लोगोसे आरो नैबे उदियागुरि गामिनि गासै रायजो राजाफोरखौ खालामनाय जादोंमोन। आरो बेवहाय जोंहा रिसर्स पार्सन हिसाबै फुंखा सुबुं महरै जोंहा सालबारि मडेल हस्पिटालनिफ्राय सानै डक्टर जोङो लिंनानै लाबोदोंमोन। आरो बिथांमोननि प्रेजेन्सआव जोङो नैबे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरखौ लाफानानै जों मोनसे हेल्थ चेकआप खालामो। आरो खालामनायनि उनाव जों मिथिनो मोनो जे नैबे फरायसालियावनो फरायनाय जोंहा सासे उन्दै गथ' अन्थाव बाथाव सासे उन्दै गथ' दिया रानि बसुमतारी, बिथांनि आखाइया आखि फारसेनि लेफ्ट साइडआ दिनैनिफ्राय 1.5 बोसोर आगोलाव 1.25 बोसोरनि सिगां बिनि आखाइया टेबोल सानिफ्राय बा बिसनानिफ्राय गोलैनानै बायदों। बायनायनि जाहोनाव ट्रिटमेन्टआ खोब मोजां जायैनि जाहोनाव आखाइया जों नुदोङो बे नानिनि आखाइ बिनि आखाइया एसे गेददा जानानै दङ, नर्मेल माबायाव गैया आरोखि, नर्मेल पजिसनाव गैया आरोखि। स' जों दा बेखौ जिहेथुके बिथांमोननि न'खरनि जा रांखान्थियारि जा अबस्था, फाइनान्सियेल जा कन्डिसन, बे हाइ ट्रिटमेन्ट होनो हानायनिफ्राय कन्डिसनखौ जों नुवाखै। बेनिखायनो जोङो दिनैहाय सालबारि कलेजनिफ्राय फैनानै नैबे नानिखौ दियारानि बसुमतारीखौ जोङो एसे मोजां रोखोमै ट्रिटमेन्ट होनानै बिनि जा आखाइ बायनाय, बे आखाइ बायनायखौ जोङो मोजां रोखोमै ट्रिटमेन्ट होनानै बिथांनि आखाइखौ जों नर्मेल अबस्थायाव लाबोनायनि थाखाय जों सिन्था खालामदों। आरो बे ट्रिटमेन्टआव जा फाइनान्सियेल एक्सपेन्सेस जागोन, खरस जागोन, जोङो बेखौ जोङो सालबारि कलेजनिफ्रायनो बानस'गोन। आरो जोङो फार्स्टआव नैबेयाव दा नैबे सालबारि मडेल हस्पिटालाव खोन्थाग्रोगोन। बेनि उनाव जोङो जा प्रसेस दङ, आरो जुदि बेयाव जुदि हायाबा जों आपार लेभेलाव खालामगोन। जायखिजाया एनिहाव जोङो जायखिजाया बे माबायाव सालबारि जुदि हायाबा जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव नायगोन, डिस्ट्रिक्ट लेभेलाव नङाबा जों स्टेट लेभेलाव लांगोन आरोखि। गोजौ लेभेलाव लांनानैबाबो जोङो बिथांनि जा आखाइ आखि फारसे आखाइ जानाय माबा बायनाय, बे बायनाया जिहेथुके एसे माने नर्मेल अबस्थायाव गैया नालाय, बेखौ जों नर्मेल अबस्थायाव लाबोफिनगोन। आरो जिहेथु बे फरायसालिनि बादै गुबुन गुबुन फरायसालियावबो बेफोरबायदि जुदि जायोबा बेफोरनि सायाव माबा मोनसे राहा लागोन नामा? बेखौ जोङो ओरैनो हानायखिनिखौ जों नाजाबाय थागोन। आरो जोङो माबानिखौबो नायगोन जे पेसेन्टनि जा अबस्था बेखौबो नायगोन जोङो, जे खायसे पेसेन्ट थायो जायफोर पेसेन्टफोरा रिकभारि जानायनि सुबिदा थाया, बे लेभेलसिम जोङो माखासे खामानिफोरखौ जों एक्सटेन्ड खालामनो हायाबो जानो हागौ, नाथाय हानाय लेभेलसिम जों नायगोन आरोखि। आरो दिनै जों नुदों नैबे दियारानि बसुमतारी उन्दै गथ' 5 बोसोरनि, बिनि इयुना जाहाथे मोजां जानानै फैयो, मोजां जायो, बेखौ जों सिन्था खालामदों। आरो बेनि थाखाय जों बिथांनि थाखाय आवगायदों आरोखि। इयो 1 बोसोर खावसे जाबाय। इयो देहा फाहामसालियाव लांदोंमोन, ओमफ्राय एक्सरे खालामहैदोंमोनबो, ओमफ्राय एसे अरजोब्बाय होनना बुंदोंमोन। ओमफ्राय बिनि हारायानो दा दुबगाङा जानानै दङ। बियो हाराया हामगोन ना हामा दा बायदिबा?